खुलुमबाय आंनि बे मदनि ब्रह्म इउटिउब चेनेलाव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय लोगोफोर। आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर। आं दिनै फिसाज्लानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों लोगोफोर। दा बिथांनि हालोदा बिराद गाज्रि आरो ओंखामबो जानो हाया, दैबो लोंनो हाया, उन्दुनानै थायो। ओमफ्राय बिदिनो ORSफोर एसे एनै दौलाबायो, लोङा। बिदिनो सेरेलेक्सफोर एफा एनै दौवो, बेखौबो जाया। बेबायदि गाज्रि जाना दं आरो कन्डिसना। नोंथांमोनहा आंनि फिसाज्लानि सायाव आर'ज खालामना हो, थाबैनो हामथों बा रिकभार जाथों अननानै प्लिज। आरो आंनि बे मदनि ब्रह्म इउटिउब चेनेलखौ जाय दाबो साबस्क्राइब खालायाखै नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना होनो हागोन आरो लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामना होनो हागोन। आरो आङो दा देखायलांबाय थानोसै, नै नायलांबाय थादो, दा ससे देखायलांबाय थानोसै आङो। नै दा बाहेरायावसो फुथुदों गरमनि थाखायनो मानसिखौ। ओरै गावनि लोमजानायनि दुंनाय, ओरै सान्दुंनि दुंनाय, बेसेबांबा गरम। बाहेरायाव जानला मानला फुथुबाय होननानै गाज्रि मोनो। नै दा ORS दौदों, दा बिफा दौगासिनो, आं दौलायासै। लोंनो हाया नै ORSखौबो, गोबा हरबाय थायो नै मानसिया। गारमाया जोयो ना मायोथाय आंबो मिथियाना, गावसो मिथिगौ, जाय जाग्रा बेसो मिथिगौ, जोंलाय बोरैथो मिथिनो। नै दा दौगासिनो, नायलांदो दे। दा आङो सेरेलेक्स दौनो नागिरदों बिथांनो, जायो ना जाया जिखुनु जाया रेडि खालामजोब्बाय आङो। दै गुदुं माबा रेडि खालामजोबखाबाय आरो सेरेलेक्सखौ। दा गाव जायो ना जाया आं नायनायनि, दौनाय नायनि जायो ना जाया। दा नै लाबायनो आङो दौनोसै। नै दा नायलांदो नोंथांमोनहा माबायदि जालाङो, जानो हागोन ना हाया। जाबायानो एसेनो, जागासिनो दं नै एसे जागासिनो। मानसिया रांख्रेबजोब्बाय, एखे एनारजियानो गैला आरो जेबो एनारजि गैला, जानो हाया। गोबावसै, सानब्रैसो जाबाय बेनि ओंखाम जाया दै लोङा थानाया। दा ओरैबायदि रानबायना मानसिया, जेबो एनारजि गैला आरो। दा केमेरानि कुवालिटियाबो मोजां नंला, आं बिराद गोजानावसो दोननानै बानायदों आं केमेराखौबो। नै नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा लोगोफोर, आरो गाज्रि कमेन्ट होनो नाङा। बे गथ'नि सायाव हेट कमेन्ट खालामनो नाङा लोगोफोर। अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालामना हो भिडिअखौ हायोबा। नोंथांनि मोनसे शेयारजोंनो जाहाथे आं दावगालांनो हायो, गोदान भिडिअ लाबोनो हायो आरो खाबु मोनो आङो भिडिअ बानायनो थाखाय। नोंथांमोननि अननायाव जेब्लायबो अननानै आंनि बे मदनि ब्रह्म इउटिउब चेनेलखौ शेयार खालामना हो आरो लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालाम दे लोगोफोर। भिडिअखौ खोमसि नुदोंना लोगोफोर? अखा हादों नालाय आङो न' सिङाव बानायदों लोगोफोर। गाज्रि मोननो नाङा भिडिअखौ खोमसि नुदोंबा। केमेरानि कुवालिटियाबो एसे गुफुर जालांबायना लोगोफोर। आङो बावैसोनो थाबैनो मबाइल गोदान बायनो नाजागोन लोगोफोर। आंनि बे मदनि ब्रह्म इउटिउब चेनेलखौ बयबो सापर्ट खालाय आरो जेसे हायो जेसे शेयार खालामनो हो लोगोफोर। आं मा बुंनो मा मानो, फिसाज्लानि खोथा बाथ्रा बुंनांगौबानो आङो गोसोखौनो बोरैबा दुखुसो मोनखांनाय फैयो, बोरैबा मेगनावसो मोदै गनो नागिरो लोगोफोर। ओंखायनो आङो बारा बुंनोबो हालायलाङा लोगोफोर। आङो दा बारा गोलाव खालामला, आङो बेखिनियावनो दोनसै नामा लोगोफोर भिडिअखौ। बयबो सापर्ट खालामलायदो अननानै प्लिज। आं बानायनोबो गोसो गैयामोन भिडिअखौ, ओमफ्राय आङो एसे बोरैबा गथ'नि जाथायफोरखौ लानानै, जे लोमजानाय साजानायखौ लानानै आङो बानायलाबायबाय जाबा दाजा। आंनि बुंनायफ्रा जायाखैबो जानो हागौ। बे मोनसे भिडिअखौनो बानायबाय थायो होननानै सानगोन नोंथांमोनहा, बिदि साननो नाङा लोगोफोर। आं दा फिसाज्लानि लोमजानाय माबाखौ लानानैसो बानायदों बे भिडिअखौ, गाज्रि मोननो नाङा लोगोफोर। आं बारा गोलाव खालामनोबो सानाखै भिडिअखौ, बेखिनियावनो दोनसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।